राहाजों थांना थाबावनांगौ नों आंनि लांगोनाजों फैयाबोला मा राहाजों थांना थाबावनांगौ नों आंनि लांगोनाजों फैयाबोला असना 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 नों मा राहाजों थांना थाबावनांगौ नों आंनि लांगोना मोखांजों फैयाबोला हाया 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 दान्दिसेल' नुवाब्लानो आंनि गोसोआ थानो हाया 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 आं थांनानै थानो दान्दिसेबो नोंखौ नुवाब्ला हाया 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 दान्दिसेबो थांनानै थानो आं दान्दिसेबो थांनानै थानो फैया मानो आंनि खाथियाव फैया मानो आंनि खाथियाव फैया मानो आंनि खाथियाव फैया मानो आंनि बिखायाव बोजबना